खुलुमबाय बयनिसिमबो। Hello everyone, welcome back again. गोबां दिननि उनावब्लाबो, 2-3 सानथामजोंब्लाबो आङो दिनैहाय सम मोना। थ' लोगोफोर, आङो फिन खेबसे आंनि नैबे चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जालायबाय। आङो दा आंनि नैबे सेन्टारावनो दङ, जास्ट माने फिसा मोनसे अफिसावहाय आङो दंगासिनो आरोना। थ' बोथोराबो एसे थान्दा, बेनि थाखायनो आङो एसे जेकेटबो लागायनानै लादों। दिनै एकदम खुला फुंनिफ्रायनो ना। थ' बोथोरा जियानो हक लोगोफोर, आङो दिनै इन्टारेस्टिं बुस्थु दिन्थिनो नागिरदों। माने आवगोलावबो आङो लाबोखानाय, माने आवगोलावबो बेबायदिनो दिन्थिदोंमोन आरो शेयार खालामदोंमोन। थ' आङो दिनैहाय जास्ट बेखौ एसे दिन्थिनो थाखाय लादों। जायफोरा इन्टारेस्ट मोनो, स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयिफोरा डाइरेक्टलि भिडिअखौ स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन। थ' बिदिब्ला आङो बांद्राय गोलाव खालामा, दिन्थिलांनोसै आरोना। थ' बुस्थुआ मा जानो थांगासिनो, थ' नोंथांमोना नायलांनो हागोन आरो निस्सय मिथिनो मोनगोन आरोना। थ' बिदिब्ला आङो जागायलांनोसै। बे जाबाय आंनि दुखान। माने आं दा बेवहाय बेखौ लाखिनानै दोनदों आरोना। नै बिराद बरिया। बेयो जाहैबाय नर्थ इस्ट सुरिया स्टभ। थ' चार्जिं सिस्टेम, माने बेवहाय ओंखाम बायदिसिना बानायनो हायो आरोना। थ' गासैखौबो हायो, खम बननि गेजेरजों जायो माने बेयो। थ' बुस्थुआ बेनो। नैबेहाय चार्ज होबाथाय लाइट फैयो। नैबेयाव माने फेन आरोना बेयो। नैबे फेननि थाखाय नै बिराद बरिया लाइट जोंबाय। नै चार्ज दंखायो, माने सोलिगासिनो आरो बेजों हावा फैयो। माने बेखौ ओरै लागायोबा बे अफ जाबाय। बेखौ अन खालामनानै माने सालायनो हायो आरोना। बुस्थुआ बेनो सुरिया स्टभ। जेरावबो माने बेयो गोसारखाबायना, थ' जोङो बयबो मिथिखागौ। थेवबो आङो माने भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय लाबाय। बुस्थुआ बेनो, बिराद मोजां आरोना, नर्थ इस्ट सुरिया स्टभ। आङो दा बेखौ लाबोनानै दोनफैदों आरो नै आं इउसबो खालामगासिनो माने न'आवहाय। थ' बुस्थुआ बिराद बांद्राय माने बेबायदि गाज्रि नङा आरोना। अन खालामनो हायो बेबायदि सिस्टेमनि आरो। बेयो आंनि दखान। थ' जास्ट फिसा आरोना सेन्टारा। थ' आङो बेवहाय माने जगासिनो, खामानिबो सोलिगासिनो आरोना। थ' बेबायदि। थ' रायजोफोर, नोंथांमोननो आङो बेखौहाय दिन्थिखाबाय आरो सोरबाफोर लायोब्ला थ' लानो हागोन। बेनोमोन बुस्थुआ, माने बांद्राय बेबायदि गाज्रिबो नङा आरोना। थ' इउसफुल, इउस खालामनो हायो। गोसो जायोब्ला लानो हागोन। माने बेयो खम बननि गेजेरजोंनो ना। थ' बेबायदि बेवहाय माने अर लागायनो हायो आरो बायदिसिना संब्रबनो हायो आरोना। थ' जेरै मैगं थाइगंबाबो ना, थ' रुनोबो हायो, बेदरफोरब्लाबो गासैखौबो हाजोबो आरोना। दै गुदुंब्लाबो बानायनो हायो। नांगौब्ला लानो हागोन आरो बुस्थुआ इउसफुल आरोना। थ' लोगोफोर, आङो बेखिनिखौनो दिन्थिबाय आरो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ। आङो बांद्राय माने समबो मोना, थ' बेबायदिनो खामानिबो दङ ना। थ' बेनि थाखायनो आङो दिनै बेखिनि भिडिअखौ लानानै फैदोंमोन लोगोफोर। स' नांगौब्ला थाबैनो कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। थ' भिडिअआ बेखिनियानोमोन, गोजोन्थोंसै।